हादोरसायाव आयेन बेरेखा खामानि, सिखाव फालांगि आरो गुबुन बायदि बायदि जेंनानि सायाव हादोरसा सोरखारा गोख्रों राहा लाबोबाय थासेयावबो दासिम खायसे सुबुङा आयेन बेरेखा हाबा मावनायनिफ्राय जानगारनायखौ नुनो मोननाय जायाखै। बेबादि समावनो कामरुप जिल्लानि सिङाव थानाय सनापुर पुलिस थानानि मोनसे इजिपिडि हानजाया सेबनानै फिन सिखावै लाबोनाय मा 36 मोसौ हमनो हायो। AS01GC 9844 नम्बरनि गंसे ट्राकआव मोसौफोरखौ नसुंसे रायजो मेघालय फारसे लांबाय थानाय समावनो दिगारुआव सेबनानै पुलिसनि हानजाया हमनो मोनो होनना मिथिहोनायजों लोगोसे ट्राकनि ड्राइभार आरो गुबुन सानै मोसौ सिखाव फालांगिखौ हमनो हायो होनना पुलिसनि सुलुङा मिथिहोयो। हमनो मोननाय साथामखौबो आयेननि गेजेरजों साजा होनाय जागोन होनना मिथिहोदों।